सिगां बाथ्रा जादों लाइफ इज बिउटिफुल लाइफ इज अपरचुनिटि लाइफ इज बिउटिफुल एन्ड लाइफ इज अपरचुनिटि आरो जोंनि जिउआवहाय बे जों जिउखौ जे मोन्दों बे जोंनि अपरचुनिटि जोंनि खाबुसो आरो बेनिफ्राय मा जाहैबाय जोङो बे जोंनि जिउआ ओरैबायदि दुनिया ओरैबायदि मोजां ओरैबायदि बिउटिफुल आंनि जिबनाव सब गोबां देरसिन मटिभेसना बेनो लाइफ इज बिउटिफुल बे आंखौ ओरैबायदि माने सान्थि होयोमोन ओरैबायदि बे बिउटिफुल साननायानो आरो आं जेखौबो नायो जेखौनो सारा दुनियाखौ आं बिउटिफुल खुलुमबाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ बरायबाय दिनै आङो दिल्लीयाव दंफैयो सासे अफिसार दा गिबियावनो सारनि सिनाखि आरो लोगोसे नोंथांनि नाम आरो बेनिफ्राय नोंथांनि साक्सेस जार्नि आरो लोगोसे फरायसाफोरनि थाखाय माखासे थुलुंगाथाव बोसोन खुलुमबाय आंनि मुङा अनिल ब्रह्म आङो दिल्लीयाव गोबाव जाफैबाय 1988आवनो 1988 मायथाइयावनो आं दिल्लीयाव फैदों आरो आंनि गामिया पर्बतजरा टिपकाय नायसोरबारिनि आङो बेहाय बै समावहाय जेब्लानाखि आसामाव गोबां दावराव दावसि जादोंमोन बे समावहाय आं 1988आवनो दिल्लीयाव फैनाय जादों बेनिफ्राय बेनि सिगां आंनि एडुकेसना टिपकाय एम इ स्कुलावहायमोन बेनिफ्राय हाइ स्कुलाव एम इखौ पास जानायनि उनाव हाइ स्कुलाव आङो सापुराम एमालगेमेटेड एकाडेमियावहाय आङो फरायदों बेनिफ्राय 1980निफ्राय 84सिम आङो सापुराम एमालगेमेटेड एकाडेमियावमोन 1984आव आङो मेट्रिक परिखा होदों बेनिफ्राय बै समावहाय सापुराम एमालगेमेटेड एकाडेमि हाइ स्कुलावहाय बर' मिडियामनिफ्राय फार्स्ट जोंनि बेचआव जों साथाम फार्स्ट डिभिजन पास जादोंमोन बेनिफ्राय आङो 1984आवहायनो BN कलेजावहाय एडमिसन लादों बेनि उनावहाय बै समावहाय आसामनि थासारिया थिग नङैलाय आं दिल्लीयावहाय फरायनो होननानै फैदोंमोन बेनिफ्राय बेवहायनो दिल्लीयाव फरायनो होननानै फरायनायाव गोबां दिगदार जादों मानोना बै समावहाय बड'लेण्ड सोमावसारनायनि जाहोनावहाय जोंनि न'खरनि आरो गामिनि मानसिफ्रा सहराव थांनो हाया जादोंमोन फैसा हरनोबो दा बे समावहाय जों गोबां जेंनायाव गोग्लैदोंमोन आंल' नङा बेवहाय गोबां जों स्टुडेन्टफोर फैनानै दिल्लीयाव दंफैयोमोन दा बे समावहाय राहा गैयैनि आङो 1989आवहाय बेहाय साख्रिनि थाखाय आङो टेम्परारि मावनो थाखाय जों एप्लाइ खालामदों बे समावहाय 1989आवहाय आं खेबसेयैनो आंनि थाखाय मोनथाम साख्रिनि अफार आं मोनदोंमोन स्टेट बेंक अफ इन्डिया आरो CISF एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर ओमफ्राय LIC नाथाय बे समाव आं ग्रेजुवेसन फुरा खालामनो हायैलाय आङो दिल्लीयावनो थानानै फरायबावनांगौ होननानै आङो LICआ दिल्ली रिजनाव मोनखाय आङो LICआवहाय जइन खालामदों बेनिफ्राय आङो आंनि एडुकेसनखौ बेवहाय ग्रेजुवेसन आरो आङो LLBबो आङो पास खालामदों बेनिफ्राय ओमफ्राय उनावहाय 1992आवहाय आङो एयार इन्डियायावहाय आङो आंनि जबा LICनिफ्राय एयार इन्डियायावहाय आङो शिफ्ट खालामदों दा आंनि बे जार्नियावहाय गोबां काहानि दं गोबां हेंथा जेबायदि जोंनि गोग्लैसोनानै थानाय गामिनिफ्राय आं ओंखारबोदों बेवहाय फरायनाय जोंनि गामियावहाय बेबायदि गैयामोन आरो फरायनायनि परिस्थिति बे समावहाय गैयामोन आं गामिनिफ्राय साफरगामसिम बै समावहाय हाग्रा गेजेरजों थांनानै आङो साफरगामाव आङो क्लास खालामहैयोमोन माब्लाबा साइकेलजों थाङोमोन माब्लाबा थाबायनानै थाङोमोन आरो साफरगामसिम जोंनिफ्राय 8 माइल माने 12 किल'मिटार गोजान थ' बेबायदि थासारिनि गेजेरजों आं फरायबोदों बेनिफ्राय आंनि उद्देश्यआ बेनोमोन आं सासे बे ओनसोलनिफ्रायहाय सासे आं एडुकेटेड जानो थाखाय आंहा खुब गोसोमोन आरो आङो जिबनाव आं प्रफेसार जानो आंहा गोबां गोसो दंमोन मानोबा नाथाय थासारिनि थाखाय आङो दिल्लीयाव फैनानैबो आरो एडुकेसन सिस्टेमा एखे नङैलाय जिहेतु आं BN कलेजावहाय आं फाइनाल इयारमोन पलिटिकेल अनार्सआवहाय फाइनाल इयारमोन दा बेहाय होनो मोनैखाय आरो दिल्लीयाव फैनानै आरो सिगांनिफ्रायनो एडमिसन लाफिननांगौलाय 3 बोसोर आरो फरायफिननांगौलाय आं बेखौ लायाखिसै उनाव थांनानै आङो बेखौ BAखौ आं फाइनालखौ होनानै आङो पास खालामदों बेनिफ्राय बे समावहाय जिबनाव गोबां हेंथा फैदों
बे समाव आंनि सबसे आंनि माबायावहाय जिबनावहाय मटिभेसन होनाय रावनिफ्रायबो आं मोनाखै बे आंनि गोजौआव थांनो हायैनि खुब खारन खोमा होननानै दा आं बांसिन आरो गोजौआव थांनो हायैनि खुब खारन खोमा होननानै आं सानो बै समाव आंहा क्वालिटि दंमोन नाथाय आंहा ओरैबायदि मोनसे फिलिं फैदोंमोन मोनसे समाव आङो साक्सेस जागोन सोरहा लाब जागोन आं गिदिर मानसि जागोन सोरहा लाब जागोन आंनि मोनसेल' जिबनखौ आं लानानै आं माने एसेबां खस्थ' खालामनो बेबायदि मोनसे फिलिं फैदोंमोन आं नेगेटिभ मोनसे बेबायदि मोनसे फिलिं फैदोंमोन आंनि सबसे माबानायनि गोजौथिं आरोबाव रासिन थांनो हायैनि खारना बेनोमोन बेनिफ्राय उनावहाय बिदिनो माबानानै दासिम आङो हियार इन्डियायावहायनो आं मावनानै दङ बेनिफ्राय बे समाव आं जोंनि स्टुडेन्टफोरखौ आं बेखौनो आङो जा दिल्लीयाव फैनानै बेनि शिक्षानि जेनाखि सिस्टेम बे सिस्टेमजों जोंनिजों कम्पेरिसन खालामब्ला गोबां डिफारेन्स नुयो बेनि गेजेराव सबसे माबाया जोंनिया आं सानो जोंनि स्टुडेन्टफ्रा साक्सेस जानोब्ला बेनि फकासआ खुब दरकार जोङो साक्सेस जानोबा एडुकेसन जानोबा जों माबायदि जों शिक्षा लानांगौ जों बोरै नलेजखौ जों बारायनांगौ जोंनि टर्च लाइटखौ जुदि नों फिसा खालामनानै माबानानै जुदि मोनसे जायगा जुदि फिसायाव फकास खालामबा बेसेबां बहाय लाइटआ इसेबां जोंगोन नाथाय बेखौ लुज खालामनानै जुदि फकासखौ गुवार खालामबा जेबायदि बेनि लाइटआ जेरावबो थाङा ओरैनो गोसारलाबाय थागोन थ' बेबायदिनो आं बिसास खालामो ओंखायनो जोंनि गेजेरावहाय आं जोंनि स्टुडेन्टफोरखौ आं बेखौनो बुङो जोङो गोबां बिथिङावहाय जों राजनितिकनि दावराव दावसिनि खोथा आरो सामाजिकनि दावराव दावसिनि खोथा गुबुनाव जों गासिबो जों मेलेम खाथिनानै जाहाथे जोंनि शिक्षाखौ जोंनि सोलोंथाइखौ जों नस्थ' खालामा आरो जोंनि उद्देश्यआ मोनसे जों एडुकेसननि सायाव जोङो थिक मोनसेल' थिरा जेरै माबायो जोंनि बे फकास होनाय जिनिसखौ जोङो नोजोरखौ कनसेन्ट्रेसनखौ जों बे मोनसे जायगायाव जुदि माबायोबा जोंनि स्टुडेन्टफ्रा माने गुबुन हारिजों जों कम्पिटिसन खालामनायाव जों मालाबाबो जों गाहायाव जोङो मालाबाबो जों गाहाय जानानै थानाय नङा जों बिसोरनिफ्रायबो जों गोजौहाय जों थांनो हागोन आंनि फोथायनाया बे खारन ओजोंहाय आं गोबां हादोरनि सुबुंफोरजों स्टुडेन्टफोरजों आं इन्टारेक्सन जादों बिहारनि आंनि जिबनाव मोनसे गिदिर मोनसे दङ बे दिल्लीनि गबिनपुरी होननाय जायगायावहाय बिहारनिफ्राय गासै 7 स्टुडेन्ट फैनानै मोनसे फिसा रुमावनो बिसोर 7 थायोमोन बै समावहाय हार्डलि बे न'नि भाराया 500ल'मोन बेनिफ्राय बिसोर जास्ट रुटि बानायो फान्थावजों ओरैनो सावनानै फान्थाव भात्ता माने बाथोन खालामनानै बेखौनो जायो ओमफ्राय बेयावनो फरायो बेयावनो खिथाबखौ गेजेराव गारनानै बिसोर फरायो आरो डिसकासन जायगानि अभाब ओमफ्राय बिसोरो एकदम फर्स माने बिसोरो माने रांखान्थि अबस्थायाव मोजां नङा नाथाय बिसोर बेवहायनो गेजेराव लेखाखौ दोननानै ग्रुप डिसकासन खालामो बेवहायनो गावसोर मेथाइबो खनो आरो बिसोरो ओरैबायदि बिसोरनि माबाया ओमफ्राय बेहाय बिसोरो गावसोरनि जायनाखि माने कनभारसेसननि जायनाखि शैलि जे रायलायनायनि जेनाखि माने इन्टारभिउ जे जों होयो बेनि जेनाखि क्वालिटि बिसोर बेवहायनो डेभेलप खालामनानै लायो आरो बिसोरनिया जिहेतु बिसोर डेभेलप हारिनि जानायलाय बिसोर स्टुडेन्टफोरनि फकासआ खालि एडुकेसननियावल' बिसोरना सामाजिकनि ना साहित्यिकनि ना बेहाय बिसोरनि नलेजआ माने ब्लार जोंना प्रत्येक जोङो बेयावनो स्टुडेन्टफ्रा गावनि एडुकेसनखौ बावनानै माने गुबुन गासैखौबो नलेजखौ माने गासैखौबो बिसोर अर्जन खालामनो नागिरो ओमफ्राय जोंनि मेइन नलेजआ माने ब्लार जायो बै 7 फरायसाफ्रा मा जाहैगोन आल्टिमेटलि बिसोरो ओरैबायदि माबानानै बिसोरो माने सिभिल सार्भिसनि थाखाय बिसोर प्रिपेरेसन खालामदोंमोन बेनिफ्राय बिसोरनि गेजेराव 3 खेबसेयैनो माने बेवहाय सिभिल सार्भिसावहाय माने साक्सेस जादों IPSआवहाय बिसोर मोनदों थारमाने बे आंनियाव माने ओरैबायदि बे मोनसे गोसोआव ओरैबायदि नांनानै थादों मेगनाव जानाय नुनाय बेफोर साक्सेस स्ट'रि बिसोरनि दा जोंनि मेइन उद्देश्यआ जाहैदों बिसोरनि फकासआ माने सिभिल सार्भिस आरो जेबो नङा बिसोर सारा दुनियाखौ मावबाय दुनियानि दावराव दावसि राजनितिकनि एरिनि सब जिनिसखौ मावनानै बिसोरनि कनसेन्ट्रेसना माने एडुकेसननि सायावल' आरो कम्पिटिसननि सायावल' बेबायदि हिसाबै बिसोरो माने साक्सेस जानानै बिदि थांदों थ' आं दा सार जोंनि फरायसा समाजाव माब्लाबा जों नुयो खायफा फरायसुलिफ्रा खायफा फरायसाफ्रा माबा मोनसे जाहोननि थाखाय गोसो बायनानै गावनि जिउखौनो फोजोबनाय
आरो खायफा बिब्दिनो माबा मोनसे जाहोननि थाखाय ड्राग एडिक्टेड जानाय खायफा फरायसाफ्रा माबा मोनसे जाहोननि थाखाय उन्दै बैसोआवनो हाबा जानानै फरायनायफोरखौ नागारनाय बैफोरबायदि जाथायखौ नुयोब्ला नोंथाङा गोसोआव माबायदि मोनो आरो बिथांमोननि थाखाय मा बोसोन थुलुंगाथाव बोसोन मा दङ नोंथांनिफ्राय बेनि सबसे सिगां बाथ्रा जादों लाइफ इज बिउटिफुल लाइफ इज अपरचुनिटि लाइफ इज बिउटिफुल एन्ड लाइफ इज अपरचुनिटि आरो जोंनि जिउआवहाय बे जों जिउखौ जे मोन्दों बे जोंनि अपरचुनिटि जोंनि खाबुसो आरो बेनिफ्राय मा जाहैबाय जोङो बे जोंनि जिउआ ओरैबायदि दुनिया ओरैबायदि मोजां ओरैबायदि बिउटिफुल आंनि जिबनाव गोबां देरसिन मटिभेसना बेनो लाइफ इज बिउटिफुल बे आंखौ ओरैबायदि माने सान्थि होयोमोन ओरैबायदि बे बिउटिफुल साननायानो आरो आं जेखौबो नायो जिखुनु जेला दुनियाखौ आं बिउटिफुल इसेबां मानसिफ्रा होनो दुनियाया बिराद गाज्रि नाथाय बोरैबा आंनि अन्तरनिफ्राय माने दुनियाखौ आं ओरैबायदि माने बिउटिफुल नुयो थ' दा बेबायदि हिसाबै जिहेथु आं होनदों लाइफ इज एन अपरचुनिटि आरो जिबनाव जोंनि जिबनावहाय जोङो गोबां खाबु दङ दा बेवहाय जोङो माब्लाबाबो जोङो बे जिबनखौ जोङो ड्राग्सफोर बायदि फेग्रा मुवाफोरखौ जानानै जों मालाबा जोंनि जिउखौ जोङो नस्थ' खालामनानै एकदम लाथारनाङा बे जोंनि खाबु जिबनाव जोङो बे एसे मोजां संसाराव जों जोनोम लानानै आरो जोङो जिबनखौ जोङो सब समाय जोंनो पजिटिभिटिया जोंनो थानांगौ जोङो माब्लाबाबो जोङो नेगेटिभ साननाय फारसे जों थांनाङा जोङो पजिटिभिटियाव जों थाबाय थानांगौ आरो जों निराशा जानो गोसो बायनो थाखाय एकदम नांथारा आरो बेनिफ्राय जेनाखि खम बैसोआवनो हाबा जानाया थिग नङा नाथाय सोरबा जुदि जायोब्ला ओरैबायदिबो दङ जे हाबा जाखांनायनि उनावहायबो बिसोर साबसिनैसो फरायनाय बेबायदि आरो साक्सेस बेबायदि जानाय माखासे मोनसे फेमिलिखौबो आं मिथिगौ हायो आरो ओरैबायदि मोनसे एग्जाम्पल दङ बेखौ आङो एग्जाम्पलखौ होनाया थिग नंगौना नङा आं उनावहाय माबागोन आंनि मेगनावनो माबायदि साक्सेस जानाय बेबायदि मोनसे फेमिलिनि आंनाव हिस्ट्रि दङ बिसोरो बियो हिन्जावसाया माने खम बैसोआवनो माने बाय मिस्टेक बोरैबा हाबा जादों आरो बे हौवायाबो माने गुबुन माने बिसि गोनांखा सानै गथ' गोनांखा न'खराव गोबां माने धन दंमोन आरो बिराद ब्रिलियान्ट माबामोन बे नाथाय उनाव बेनि पेरेन्टआ बेखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों बेनि जिखुनु गाज्रि जिनिसखौ नायाखै जे माने बियो मानो बेबायदि खम बैसोआव हाबा जाखो इसेबां ब्रिलियान्ट गथ'आ मानो बिदि हाबा जाखो बेखौ होनानै बेखौ माब्लाबाबो दस होआखै जे जाबाय बेखौ हिन्जावसाखौ बे माने हिन्जावसानि स्ट'रिमोन बेयो दा बेनिफ्राय बे हिन्जावसाखौ बिमा बिफाया ओरैबायदि सापर्ट खालामबाय बेनि जे जानानै थांबाय बेखौथ' जों मोनफिनला बेनि बिमा बिफाया ओरैबायदि सापर्ट खालामबाय उनावहाय बे मा जाहैबाय बेयो बोसोरब्रै बोसोरबासो एकदम सिरि थाखोमानानै प्रिपेयार खालामनाय बे एस फार्स्ट क्लास पास खालामदों दा आङो नामखौ बुंनाया आङो थिग नङा होननानै सानदों बर'आनो बहुद साक्सेस स्ट'रि बेनि थाखाय बिसोर जोंनि गेजेरावहाय पेरेन्टसफ्राबो गोबां समावहाय आं पेरेन्टसखौबो बेखौ एनकारेज खालामनो सानो जुदि बायसान्स माबा मोनसे जाहोनाव बिसोरनि फिसाजो बा फिसालाया बेबायदि खम बैसोआव जुदि हाबा जाफ्लाङोब्ला बिसोरखौ दाय हमनानै बेखौ कन्डेम खालामनानै बेखौ स्पिरिचुवेलि बेखौ सिथारनो एकदम नाङा एनकारेज खालामना बेखौ जाबाय बेखौ जायै खालामफिननो हालिया बेखौ जाबाय बेखौ बावदो सिगांथिं फारसे नायदो बेबायदि होनानै बेखौ जुदि एनकारेज खालामबा बे हाबा जाखांनाय माने हिन्जावसा बा हौवासाया आरो एकदम माने साक्सेस जायैनि खुनु खारन थानो हाया नोंथांनि लाइफ स्टाइलनि सोमोन्दै एसे बुंदो दानि प्रेजेन्ट मा जानो मोजां मोनो माब्ला सिखारो माब्ला उन्दुयो अफिसाव माबायदि खामानि मावो दा बे आंनि जिबनावथ' बे साख्रि जिबनावहाय थ' बेनोसै फुंनि 10टानिफ्राय 5टासिम डिउटि दा बेवहाय सबसे माबा जादों स्पिरिचुवेल लाइफआव खुब दरखार स्पिरिचुवेल लाइफआबो जिबनाव खुब दरखार गोबां स्ट्रेंथ नांगोन मानो होनना बुङोबा जोंनाव स्पिरिचुवेलखौ गोबां मानसिफ्रा एडुकेसनिस्टफ्रा बांसिन स्पिरिचुवेल लाइफखौ बारा गुरुत्व होनो नागिरा नाथाय गोबां समाव जोंनि माइन्ड कन्ट्रल आरो जोंनि बे माइन्डखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बे स्पिरिचुवेल लाइफआबो खुब दरखार जायो दा बेनि गेजेराव जेरैहाय आं गोबां सुबुंफोरनिफ्राय जेनाखि गोबां साक्सेस जादों बिसोरनि जिबनावहाय जुदि जों नुयोब्ला बिसोरनाव प्रार्थना खालामनाय बिसोर मेडिटेसन खालामनाय आरो डिसिप्लिन सबसे डिसिप्लिन
बेदों फुङाव सिखारनाय एक टाइमाव सिखारनाय आरो बेनिफ्राय प्रार्थना खालामथारनाय आरो माइन्डखौ माने मेडिटेशन खालामनाय आरो बेनिफ्राय माने जानायफ्रा आरो बिसेसकै जानायाव खुब जोङो एकदम सांग्रां जाथारनांगौ जानाया खुब दरकार माने बेनि सायाव जों सांग्रां जानाया खुब दरकारथार जेखौ मोनो नों ना बेदरल' जुदि जायोब्ला जों एकदम देहाखौ माने डेस्ट्रय खालामनो लागोन आङो बेवहाय जों मासाव खेबसेयानो जों नन भेज जानायानो जाया खोमा जों भेजिटेरियानानो अलमस्ट आलासि फैब्ला माब्लाबा होमबाल'नो जोंनावहाय जों बेदर जानाय जायो दिल्लीयावहाय आं दिल्लीयाव थानाय जिबनावहाय आफ्टार मेरिज माने एकदम जानायनि खेथ्रआवहाय नन भेज माबाया एकदम गैया जादों बेनि थाखायनो आङो सानो आंनि देहायावहाय इसोरनि अननायावहाय माने बेबायदि प्रब्लेम दिनैसिम नुनो मोनाखै नोंथांनि जोनोमा माला जानायमोन आंनि जोनोमा 1968आवनो बैसोआ दा आङो 53 इयार्स जाबाय आङो दाबो नोंथाङा सेंग्रायैनो दं बे 53 इयार्स आङो दा बेयो इसोरनि गिदिर अननाय आरो न'खराव बेसेबां सोद्रोमाफोर दङ जोङो न'खराव जोङो गासै जों बिदा फंबाय साबा आरो बिनानाव आरो बिब' साथाम गासै जों 8 जन आरो बे साबानि गेजेराव आंनि देरसिन सानै बिदा आरो दुइसिन सानै फंबायफोर आं गेजेरनि आरो इन्टारेस्टिंलि जोंनि बे साबानि गेजेरावहाय रावबोआनो फरायाखै होननानै जों बुंजायो जेनाखि उन्दैसिन बेल'नो एसे फरायदों बे आंनि एनकारेजमेन्टआव माने फेमिलियावहाय बै समावहाय जिहेतु आं होनदों जोंनि फेमिलि बेकग्राउन्डआ माने खुब माने गोग्लैसोनानै थानाय गामिमोन दा बेवहाय इडुकेसननि सोमोन्दै मिथियामोन जोंहा जानो लोंनो जथेस्थ' दंमोन नाथाय शिक्षानि फारसे जोंनि बिमा बिफाया बिदि गियान गैयामोन नाथाय आं हारसिङैनो फरायनाय हारसिङैनो थांनाय हारसिङैनो एम इ स्कुलनिफ्राय सार्टिफिकेट बख'नानै हारसिङैनो साबरग्राम एकाडेमियाव बै उन्दै समावनो आङो एडमिसन लाहैनाय आं हारसिङैनो मावजोबदों कलेजावबो हारसिङैनो एडमिसन लाहैनाय आं माने जिबनाव आङो खुनु मानसिनि हेल्प लायाखै दिल्लीयाव फैनायावबो हारसिङैनो फैनाय बायदि साख्रि नागिरो गोसोनि बोलोजों न'खराव दा न'खराव दा आंहा गथ' सानै दङ सानैबो माने ग्रेजुवेट जाबाय बेनिफ्राय दा सासे फिसाला सासे फिसाजो दा सासेया BBA बिजनेस एडमिनिस्ट्रेसन पास खालामदों ओमफ्राय सासेया बे फिसालाया देरसिना फिसालाया पास खालामबाय ओमफ्राय फिसाजोआ माने हिस्ट्रि अनार्सआवहाय ग्रेजुवेट जाबाय बेबो बेबारो आंनि फिसालाया सिगां मडार्न स्कुल दिल्ली मडार्न स्कुल प्रेस्टिजियास स्कुल होननानै मिथियो बेनि उनावहाय पास जानायनि उनावहाय शहीद सुखदेव बिजनेस स्टाडिस होननाय दिल्ली इउनिभार्सिटिनि आन्डारावहाय शहीद सुखदेव बिजनेस स्टाडिस बे इनस्टिटिउटआवहाय बे BBA पास खालामदों ओमफ्राय आंनि फिसाजोआ इन्द्रप्रस्थ कलेजनिफ्राय पलिटिकेल अनार्स पास खालामबाय बियो थांनाय बोसोरावसो पास खालामदों दा बे MA एडमिसननि थाखाय बियो नाजागासिनो दङ सारनिफ्राय गोबां थुलुंगाथाव बोसोनफोर मोनबाय दा फरायसाफ्रा गोसो होनानै खोनासंनांगोन दिनै बिथां गेदेमा बिथांनि खाथियाव आं दङ बिथाङा टिपकाइनिफ्राय दिनै दिल्लीयाव साख्रि मावनानै मोनसे मोजां लाइफ स्टाइल बिथाङा खुंगासिनो दङ आरो बिथांनि लुबैनायानो बेनो जे फरायसा साफ्रोमबो फरायसा साफ्रोमबो मोजां खामानियाव कनसेन्ट्रेसन होनांगौ मोजां मानसि जानांगौ गोसोनि बोलो थानांगौ स्पिरिचुवेल स्ट्रेंथ थानांगौ अब्लानो उथ्रिसार जागोन गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय बेखौ माब्लाबाबो साननाङा बेफोरबायदि थुलुंगाथाव बोसोनआ जोंनि साफ्रोमबो फरायसुला बिथांमोनखौ थुलुंगा होगोन होननानै आं मिजिंथिबाय गोजोन्थों सार थेंक इउ सो माच